रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेखौ टाइम नाङा বোলে ঠিকেই আছে কিন্তু গোটেই ৰাস্তাটো সৰু কৰি পেলালে দীঘলী পুখুৰী সেইখিনিত লগাব পাৰিছিলো এতিয়াতো নোৱাৰো প্ৰায় মোটামুটি আপোনাৰ 2.5 ফুট 3 ফুট এতিয়া যিয়ে জানো এইটোতো সম্ভৱ নহয় না এইটো দুদিনৰ কাৰণে थाखाय माबायदि बबे बिथिंजों बबे लामाजों इयुथफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो हागोन खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथां खेब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो मोननैसोल' भिडिअ लानानै फैनाय जादों। बिनि सायाव जोङो सावरायलायगोन। गिबिसिन भिडिअआवहाय जोङो गुवाहाटीआव साब-सिखोन साफा खालामनायनि सायाव एसे सावरायलायगोन। नैथियावहाय जाहैबाय बिक्रम दैमारिनि बाथ्राखौ लानानै जोङो बिपिएफनि सिएमनि सायावबो जों सावरायगोन। रन्जन दैमारि सारखौ बिपिएफनि सासे मावग्रा बिथां बिक्रम दैमारिया मा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बे समाव खोनासंदो। आसामनि गुवाहाटीयावहाय एयारपर्ट लामायाव गुवाहाटी सिटियावहाय फोसाबनायनि सायावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावहाय गामियारि यानिके लकेल थागिबिफ्रा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासं। কি খুব বেছি 10 দিনমান থাকিব গছকেইটাও তাৰপিছত মৰি থাকিব কাৰণ গছ ৰুবলৈ খোলা মাটি লাগে তাক আপডাল কৰিব লাগে যদি ড্ৰিলিং কৰি পেলাই ড্ৰিলিং কৰিছে ফুটা কৰিছে ৰুই দিছে পুলিটো কেইদিন টিকিব যদি চিৰদিনৰ কাৰণে থাকে তেতিয়া ভাল লাগিব কিন্তু এইটো খন্তেকীয়া হয় এইটোৱে অকমান মানে যিজন জাপানৰ প্ৰধানমন্ত্ৰী আহিম বুলি কৈছে তেখেতৰ হৈ মানে এইটো কৰিছে দুদিন পিছত একে পিক পেলোৱাৰ লগে লগে দেখিবলৈ সেই একে আগৰ নিচিনাই হৈ থাকিব আৰু এতিয়া আপোনাৰ আগতেতো আমি গাড়ীখন মানে চিধা কৰি লগাব পাৰিছিলো এতিয়াতো নোৱাৰো প্ৰায় মোটামুটি আপোনাৰ 2.5 ফুট 3 ফুট এতিয়া কমি গ'ল ৰাস্তাটো সেইটোৰ কাৰণে এতিয়া আমি দীঘলকৈ গাড়ীখন লগাব লাগিব এইটো আৰু উপায় নাই কিন্তু জাম হ'ব এইটোতো সেইটোৱে আৰু মানে আমি কেতিয়াবা বেছি গাড়ী থাকিলে আমি অভাৰটো লগাব লাগিব निश्चय रायजोफोर हिन्जाव गोदान लाबोनाय बायदि फैनोसै समावल' साफा साब-सिखोन साजायनानै लाब गैया। दा बेखौ नुनानैनो बिथांमोनाबो बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जानुवारिनि 17 तारिखआव बागुरुम्बा मोसाहोखांनायनि उनावहाय जापानाव थांदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा बिथाङा जापानाव थांनानैहाय सोलोंनानै लाबोदों जे होजोंनि थासारि होजोंनि जायगा होजोंनि बारहावा आरो होजोंनि मानसिफोरनि आखल आखुफोरखौहाय नायनानै फल' खालामबोदों दे बिथाङा जोंनि जायगायावबो बिदि जानांगौ नाथाय जोंनि भारतनि मोनफ्रोमबो स्टेटआवनो गुबुन हादरनि मानसिफोरनि बायदि साननाया गैया रायजोफोर माबा मोनसे बुङोब्ला नांज्लायगोनसो मिथिबाय दा बेखौ साब सिखोन लाखिनो हायोब्ला अब्ला बेखौ सोर हागोन रायजो राजाफ्रासो हायो गभर्नमेन्टनि लामा होननानैहाय दाखोर गारनाय गभर्नमेन्टनि सरकारि स्कुल होननानैहाय जुमुदै मुजुरलाबायनाय ब्रिज होननानैहाय जुमुदै मुजुरलाबायनाय बायदिसिना गारनाय बेफोरबायदि जुदि पाब्लिकनावनो दंखायोब्ला अब्ला सासे प्राइम मिनिस्टाराबो बेखौहाय फोसाबनो हाया मिथिबाय मानोना बेखौ फल' खालामनांगौआ पाब्लिकासो दिनै नोंथांमोना नुदों गुवाहाटीयावहाय बिराद मोजां साफा खालामदों गिदिर गिदिर दंफां दानफायनानैहाय दंफां फुलि गायदों रायजोफोर नाथाय बेबायदि गायनाय नङा जापाननिया बियो सिगांनो बिथांमोना गायनानै दोनखाबाय आरो बे जायगाखौहाय बिथांमोना फोसाबनानै दोनखानाय आरो बिसोरो गोसोआबो साफा गावसिनि जायगाखौहाय साफा लाखिनो थाखाय अरायबो बिथांमोननि रायजो राजाफ्रा सानखानायखा नाथाय जोंनियाथ' बिदि सानाना आलासि फैब्लाल'सो फोसाबो आलासि थांब्लानो गैला थिग बेबायदिनो जापाननि प्राइम मिनिस्टार साने टेक्सि फैनायनि सिगां बे मेडाम फैनायनि सिगां फोसाबगोन नाथाय थांफिननायनि उनावनो जापाननि प्राइम मिनिस्टारा जुदि बेखौ नुयोब्ला अब्ला रायजोफोर मिनिगोन रायजोफोर एखेखौनो जुदि नुफिनोब्ला मिनिगोन आरो बेखौबो बुंनो सानो जे आङो जे लामाखौ फोसाबबाय आरो जे सिटिखौहाय फोसाबखाबाय बेखौ साब सिखोन लाखिनांगौआ सरकारनि दायित्व आरो पाब्लिकनि दायित्व अब्लासो बियो
साफा जानानै थागोन दिनै गामियारि थागिबिफ्राबो बेखौनो सानदों रायजोफोर बे समाव खोनासं बिक्रम दैमारिया मा बुंदों जे नोंथांमोना सोंफेरदोंना नोंथांमोना कुइसन खालामफेरदोंना जाया थांनाय गभर्नमेन्ट जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा सालायलांबाय बिथांनि नेतृत्वआव बिथांनि दैदेननायावनो बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाबाय दा नोंथांमोना जेसेबां चेनेलफोर दोङो बै चेनेलफोरनि बिगोमा बा रिपर्टारफोरा साংবাদিকफोरा सोंफेरबायना जे रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिनि थाखाय नांनायाव जानाय गासैबो गिदिर गिदिर घटनानि थाखाय जाथायफोरनि थाखाय जाफोर जाथायफोर जालांबाय बेखौ सेन्ट्रेल सरकार आरो राज्य सरकार बा आसाम सरकारा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां केडारफोर दङ बिथांमोनखौ पिस एग्रिमेन्टखौ लानानै निमाहा होनाय जाथों होननानै लिरनाय नोंसोर नुदों गोसो गाज्रि बिक्रम दैमारि बर'फोरनि गेजेरावहाय दा बिसोर बायदि मानसिनि थाखायनो थांनाय जे 17 बोसोर बे 17 बोसोरावहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया मा खामानि मावबोदों हयथ' न'खरनि लकेल मानसिफ्रा हयथ' गामिनि लकेल मानसिफ्रा मोनथियो आंथ' मोनथियाबो जानो हागौना आरो मिथिया आं बिथांनि बेकग्राउन्डआ मा मोनथिया खिन्थु बिनि बुंनायफोरखौ जोङो नायोब्ला ओरैबायदि सासे नेहात थगायसुला बिक्रम दैमारिया मिथिबाय चिराङावबो बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंनानै थांदों दिनै चिराङावहाय बिक्रम दैमारिया मा खामानि होदों जेबो खामानि होआखै दा प्रहलाद ब्रह्म फैनानै बाथ्रा बुंलांदों दिनै मा खामानि होदों कास्टम बसुमतारिमोन बायदिया हख्राव फैदों दिनैहाय चिराङावहाय कास्टम बसुमतारिमोननिफ्राय मा मोनदों रायजो राजा नोंथांमोन एनडेबिनि नाम लायै लायै बिक्रम दैमारिया गोबांथार लेक्सार होबोबाय बै समाव बुंदोंमोन बिथांमोना हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन 1.5 मासनि गेजेरावनो आङो रन्जन दैमारि सारखौ बख'नो हागोन हायैनि खोथा गैया वाव माइसे लासिंसिं माइसे गियान गैया जोंनि बर'फोरनि माखासे लिडारफ्रालाय दिनै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनाय बायदि जुदि सोलिजोबोब्ला बिनि बायदि जुदि ससियेल मिडियायावहाय खुला हगारनानै होजोबोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया माबायदि अबस्था जागोन रायजोफोर माबायदि अबस्था जागोन आरो बिक्रम दैमारिया दिनैसिमबो रन्जन दैमारि सारखौ लानानै पलिटिक्स गेलेगासिनो दङ मानोना बिथांमोना मोनसेबो रादाय साक्सेसफुल खालामनानै होनो हायाखै रायजो राजाफोरनोहाय मिथिबायना मोनबा रादाय दङ बे मोनबा रादायनि गेजेरावहाय आरोबाव गुबुन रादाया जाहैबाय साख्रि आरो बेजों लोगोसे फरायसाफोरनि अनसुंथाइ बे मोनबा रादायनि गेजेरावहाय 7था रादायखौहाय बिसोरो मोनसेबो मावफुंनो हायाखै दा बेखौ नुनानै लाजिदों बिक्रम दैमारियाबो लाजिदों ओंखायनो मा गिदिं गोदा एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि सायावहाय इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारखौहाय दाय खालामनो थाखाय ससियेल मिडियायावहाय आरोबाव बाथ्रा बुंबावदों बख'दोब्रा दिनै बख'दो मानोथो बख'आखै मानोथो हाग्रामा महिलारिनि मोखाङावहाय नोंथांमोन बायदि सासे थगायसुला मानसिफ्रा मानोथो बुंनो हायाखै रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय माथो दिनै जेबो खोथाखौनो बुंनाय खोनाखै जोंलाय सिगांलाय माथो इउपिपिएल नि समावहाय दिनैबो थाङो रन्जन दैमारि सार गाबोनबो थाङो रन्जन दैमारि सार समफोरबो थाङो एनडिएफबि वा माइसे इन्टारेस्टिंलै नोंथांमोन सासे लिडारखौ लानानै रायजो राजाफोरखौहाय बिगाब बिगाब थगायै थगायै गादियाव जिरायफैनानै आरोबाव बे खामानिखौ मावनो नागिरबावदों ना 1.5 मास नङा 8 मास कमप्लिट जानो थांगासिनो दङ कमप्लिट जाबाय दिनै खय तारिख 22 तारिख मैयाहाय 22 दिनै 23 तारिख अब्ला 8 मास कमप्लिट जाबाय 9 मास रानिंआव फैबाय अब्ला बहाथो बिक्रम दैमारि रन्जन दैमारि सारा नोंनि नोम्फा हाग्रामा महिलारिनाव बिदो दाना रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो थाखाय जोंलाय लाङोसै नोंनि बुंनाय रावखौ खोनालानो जोंखायो आङो ससियेल मिडियायावहाय मिथिबाय दा नोंसोर बायदि खर' गाज्रि मानसिफोरनि थाखायनो बर' जाथिया धंस जाजोबनो थांगासिनो दङ ना स्पर्ट्स ना साख्रि ना बाख्रि जेबो गैया बर' जाथिया
ना लामा सामानि डेभेलपमेन्ट गावबा गाव मोनदों उदै बुंदों फिसाखौ फोरोंदों गावबा गाव डेभेलप जादों बेल'सो जादों दा बर' जाथिया आरो माथो जादों जेबोथ' गैया दा बेखौनो रायजो राजाफ्रा बिराद फोथायसोयोना माथो फंसेबो खोथाखौनो बुङाखैलाय रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै हाग्रामा महिलारिया बख'वा 100आव 100% आं बुंनो हागौ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि सारखौ बख'वा मिथिबायना जुदि नोंथांमोना एग्रिमेन्टआव रन्जन दैमारि सारखौ बख'नाय नुवाखैब्ला अब्ला बिपिएफ बायदि सरकारा जिबनावबो बख'वा मिथिबाय नाय नोंसोरो नंखाय नंदोंब्ला अब्ला रायजोफोर सोरखौबा इसेबां गाज्रि जादों होननानै जुदि सानदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय आरो जाय मानसिफ्रा गोरोन्थि बुजिदों गावबा गाव सुद्रायनानै ला बेयावहाय बुंनांगौ गैया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि